दिनै गोथार सान इन्डियानि गुदिपुरे भारतनि 79 उदांस्रि जानायनि सान दिनै आं दिनै जोंखौ बे सानावनो गोथार सानावनो बिटिआरनिफ्राय बर' रेडिअ टेलिभिजन आर्टिस्टनि लोगोसे आरो गुबुन गुबुन मानसिफोरखौबो बरायदों सनमान होदों बेनि थाखाय आङो सिगाङावनो बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ गोथार गोसोयै बयखौबो बावहरदों आरो जोबोर मोजां मोनदों आं कार्बि आंलंनि रेडिअ आर्टिस्ट कार्बि आंलंनिफ्राय आं फैदों आंहा गोजानसिन बयनिख्रुइबो बेखायनो आं दिनै मैयानि आं फैदों बेयाव थानो थाखाय प्रमद बर' सारनिफ्राय आं दा दिनै नाजावबाय जोङो दिनै आर्टिस्ट हिसाबै 50,000 जिसे होदों जोबोर आं गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद थानाय आंनि मुङा मुस्रि जयमती नार्जारी आं 1994 निफ्रायनो रेडिअ आर्टिस्ट आरो गोदान फार्स्ट खनजेनदों आङो 94 आव गिबियाव खननाय मेथाइखौ आं एसे बुंलायनि दे बिलाइ खिलियोब्ला मोजां नुयो सोमखोर मिथिंगा समायखाङो गोसोआ स्नि गाबजों गोदान सिमां नुयो बिलाइ खिलियोब्ला मोजां नुयो सोमखोर मिथिंगा समायखाङो सोमखोर मिथिंगा समायखाङो सिगां समाव नोंथांमोनखौ बेबायदि गुबुन मोनसे सरकार थानाय समाव बेलेग सरकार थानाय समाव बेबायदि मान सन्मान बिदि होदों ना दासिमबोथ' मोनाखै आं बे फार्स्ट टाइम बिटिआर सरनिफ्राय बेबादि आं मोनदों आरो बेखायनो आं जोबोद गोसो खुसि जादों बेखायनो आरो बिनि आगराव मोनाखै आरो नोंथांनि बे रेडिअ टेलिभिसनाव खननाय दोंसे आरो गोसोखां अराय गोसोखां अराय गोदोलांनाय बिमानि रावखौ दाबो खिन्थानो रोङाखै नोंनि खुगाया बिमा गेवाखै मानो गोसोखां अराय गोसोखां अराय बेबो आंनि मोनसे मोजां मेथाइ आरो बिरहां होननाय दं बेखौबो जोबोद माने रेडिअ खनोमोन आरो बेखौबो बिरहां सिखिरि गोसोआ महर जायख्लं बेसे समायना रमायना खालामबोदों गोसो आंनि बिरहां सिखिरि बेबो आंनि मोनसे फेमास दंमोन आरो आगराव दे धन्यबाद